नै लोगोफोर जोंहा मोफौ मोनदों हनै माबायदि ओंखारनो नागिरगासिनो मोफौ गोरलै फिसा लोगोफोर मोफौ फिसा माबायदि ओंखारनो नागिरगासिनो नै होनलायो माथो नै सालाया मोननैखा ओंखारनो नागिरगासिनो बिरादनो ha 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 hello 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 आं बेखौ लाबोना जोबना दोनफैबाय फानजारियाव दैमायाव दंमोन ओमफ्राय डेन्जार खा ओंखारनो नागिरगासिनो बे फानजारिनिफ्राय हनै माबायदि सौख्राङो थिं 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 हाय या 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 आया या गाखोबाय फानजारियाव ओंखारथारगोन आरो इयो नोगोर बोलो होदों हेलौ राजा हेलौ ओंखारनो नागिरदों नामा हेलौ राजा हेलौ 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 Oh my god. Yan solid ka guys. Mukuha.